guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायनाय हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोनखौ जोंनि रिल्स भिडिअनि बिहाइन्ड दि सिनखौ दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो प्रडाक्टनि बागै खोन्थागोन बेनो जाहैबाय फ्रुटेन नैबेयो ओमफ्राय बेयो मोनसे जाहैबाय प्रटिन ओमफ्राय बेखौहाय नोंथांमोना वर्कआउट खालामनायनि उनावबो जानो हागोन बा नोंथांमोना जुदि डाइट खालामदोंबा बेखौ रिप्लेसमेन्टबो खालामनो हागोन आरो माने डाइट खालामदोंबा मिल रिप्लेसमेन्ट खालामनाबो बेखौ लानो हागोन आरो बेयावहाय सुगार गैया ओमफ्राय बेयो यूज खालामजागोन आरो ओमफ्राय बेयावहाय डिफरेन्ट टाइप्सनि फ्लेभार दङ ओमफ्राय बेयो जाहैबाय मैंगो फ्लेभार ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना लिची फ्लेभार ऑरेंज फ्लेभार पाइनएपल फ्लेभार ओमफ्राय एपल फ्लेभार बेफोरबायदिनोबो मोनगोन आरो ओमफ्राय बेखौहाय आङो यूज खालामाखै आङो फार्स्टआवहाय बिदिनो जोंहा आदानियावहाय यूज खालामनो होननानैहा बेखौ आं आदानो हरदों आरो ओमफ्राय आदायालायनो यूज खालामनानै बिराद मोजांबो मोनदों ओमफ्राय आरो रिफ्रेशबो मोनो ओमफ्राय आरो बेयो टेस्टआ बिराद गोथावनो आरो ओरैनोथ' माखासे प्रटिनफोरा एसे स्मेला बेलेग जायो ओमफ्राय बेना बिराद गोथाव मोनो आरो ओमफ्राय आं आदाखौ डाइरेक्ट सोंहोगोन आरो नोंथांमोननि सेरावनो स' माबायदि मोनो आदाया ओमफ्राय बेयावहा माने 500 ग्राम ओमफ्राय आरो 1 केजि 2 केजिनिबो मोनगोन आरो बेखौहाय ओमफ्राय प्राइस स्टार्टिंआ जाहैबाय बेसेबांमोनथाय 800 सामथिं आरो ओमफ्राय बियो लादों 1200 माने 1199 आरो अलमोस्ट 200 आनो दा माने लकडाउन नालाय गोबावथार जाबाय बेनिखायनो एसे बन्द जानाय बायदि जादों दा लकडाउन खुलिबा लाफिनगोन नै प्रटिनखौ जानो बिराद मोजां मोनदों आङो माने देहानि थाखाय फ्लेभारा बिराद मोजां आरो देहानि स्ट्रं टेस्टआबो बिराद टेस्ट मोजां मोनो बिराद टेस्ट अर्डार खालामदो स' लिंकखौ डिसक्रिपसनावहाय होनाय दङ जल्दि नोंथांमोना अर्डार खालामदो दायो जोङो पुरा देलायबाय थादों आरो ना खानायफोरखौ माबा जाखागोन जों दा माबे मेथायाव खालामगोन माखौ खालामगोन बा जि गुफुर इयो आंसो गोसोमथार नै मोदोमा मुख'आवल' मेकआप होनदों ना मोदोमा गोसोमसोम रसोई में कौन था राशि कुकर में से चना निकाल दिए कैसा लगा मेरा मजाक आं माबासो खालामनो नागिरदों आङो मेगन आई मेकअप जायाखै आंनिया आई मेकअपखौ आं एसे बहुत दिनों से सोच रही हूँ क्या खालामगोन वीडियो बनाओ कुछ अच्छा बनाओ लेकिन क्या बनाओ अभी तक सोचा नहीं है क्या बनाऊंगी सोच रही हूँ लेकिन क्या बनाओ मैं स्मोकी आइस बनाऊंगी मेरे पास ब्रशेस भी नहीं है पता है मैंने कारली खामला ने वांसिला बॉडी नि पे स्ट्रेट खामला देना ले आंनियाव इमान मोजां आयना दं आं बे आयना दं आंनि माबा इयार होस्राहा हेनोनो आंखौ इयो खेबसेबो गावनि रुमाव आलासिखौनो जानो लेङा नानि गैया आं इखौ लेंहरनांबायना खुमब्रा लिंहर जा लाबलायदोंमोन नोंसो मानो थाङा माहानिफ्राय हाथायनिफ्रायथ' गाबोन थांबाय जों ज' थांगोन दे होमबा सकियावबो थांनो लुबैसोदों आं थांमारगोन दे जानो थांमारगोन दे सकियाव थांगोन नोंनिफ्राय ओंखाम जानो फैगोन दाउला खासिबो जायो न'आव थांबा आं एसे गोसोम खालामगोन मेगनखौ दाउजो खासि जाया नामा दाउजो खासि खालामजायामोन आं मेगि बानायनो र' खानायखौ नोंथांमोना लिउ खावरिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंना खालामाखै खालामना हो थाबनो जल्दि ओमफ्राय आङो लिउ खावरिनि प्रफाइलखौ सोलायबाय प्रफाइलखौ बेलेग होदो खानाय सिख्लानिनो माबा आं सिख्ला खानाय भिडिअ नुबाय थायो मानसिफोरा ओंखायनो खानाय प्रफाइलखौनो होना दोनबाय गासैबो फेसबुकबो वाट्सएपआवबो ओमफ्राय इउटुबनि फट'खौ दाबोलाय मानो होथिबाय थायो खानायखौनो होखाबाय आङो नंगौ नामा खानाय नायनो लुगैनाय प्रफाइलखौनो होना दोनबाय
रावबो मानसिया बे ब्रासदो स्मोकी आइस खालामा ओमफ्राय आंनियाव ब्रासआनो न'आव थाबोजोब्बाय उपाय गैयिनि खालामनांबाय डेली जानला मोनला स्पिनलायबाय ओहो गोसोआव हांमा थाबाय रजे हांमा थादोलै आंबो हांमा थादो सिंगार जानो लुगैनानै आंबो मार सिंगार जानो लुगैयो देनां आंनि फिसाजो सिंगार खालामनो बा मालाय मा होनो सिंगार आंबो बिराद मार सिंगार खालामनो लुगैयो जोंनालाय दंखायो आरोना जेनेबा जोंनिया आं जेवजा गथ'सो लुगैयोलै मा जेवजा गथ' लुगैयो जोबाखैमोनहाय ओंखायनो गावखौसो खालामनो होनांगौमोन आं बारा रोङालै बिदि खालामनो हायमा खाथियाव हायमा खाथियाव फैगौ नोङो मोखाङा ओमफ्राय मादि खालामोमोनलाय बिदि खालामनानै मुझे तो नहीं आता है जाबाय ओमफ्राय मादि खालामनांगौ आं खालामनायालाय आं खालामनायाव आं रोङा नै माबा फैले बेबायदि जादोंलै नै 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 मुझे पैसा नहीं चाहिए मुझे सुप नहीं चाहिए नै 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 खालामलाय नै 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 ओमफ्राय आंनि मानि बिदि जादों गदफोरखौसो आं रोङा लादों आंनि मानि बिदि जादों आंनि मानि बिदि जादों इखायनोथ' आंनिया दानि गुसुं गुसुं जादों आंनिया साबसिन जादों इखायनो बिदि जादों भाइफोरबो आं नोंनिया इखायनो गुसुं गायखायो सासे मा थांखो मा खालामदों नोंनियाव गस्ला नागिरबा मोनला माखौ गाननो जाबाय सब गानखांजोबनाय बाल सब गानखांजोब्बाय आं माबि जि आराम जिरायना नागिरदों आंनि बायदिखौ नागिरो नङा दोङो नोंनि बायसा स्कार्ट खिन्थु नागिरनानै मोनला नों येल्ल' कालार एखे दोनबा जाबाय बारलि जादों माइबा रेडि जायो जोङो आयु धीरे धीरे से बोल चुपके चुपके ना धीरे धीरे से धीरे धीरे से बोल अरे लाइफआव इन्जय खालामनांगौ आरो मुझे मानसि प्यार करता बारा है दुखु जाबाय थानाङा नै दायो आङो बिमानि रल खालामगोन आरो लाइट साइड मा लाइट साइड होनो बावगारदों ओमफ्राय जोङो बिफार रल जागोन मानो जायाखै ओइखौ होथुदो माने लाइटखौनो होनो बावगारदो आरो नै आं बिमानि रल ओमफ्राय बे आंनि फिसाजो मामिया बुजा बुजा तो ओंखायनो खर' जाबाय दासो गोसोखांदो लाइट साइड गोदानो नोंथांमोननो दिन्थिनो चावल दंमोन आज तू बिन नहाए गई ना जों बेखौनो खालामगोन आरो फोन करके बताऊंगी कि तू रोज कैसे क्रीम पाउडर पोत के कॉलेज आती है बिना नहाए जो जा रही हूँ नहाने आंखौ बिमा बेसां नुदों ना मोबाइल लेके बाथरूम जा रही है हाँ तो बाल्टी भरते तब क्या करूंगी बाथरूम में आज तू बिन नहाए गई ना तो तेरे कॉलेज में फोन करके बताऊंगी कि तू रोज कैसे क्रीम पाउडर पोत के कॉलेज आती है बिना नहाए
दे तो जा रही जा बे दे हूँ इतनी अत्याचारी माँ किसी की नहीं होगी दे मोबाइल लेके बाथरूम जा रही है हाँ तो बाल्टी भरते तक क्या करूंगी बाथरूम में आज तू बिन नहाए गई ना तो तेरे कॉलेज में फोन करके बताऊंगी कि तू रोज कैसे क्रीम पाउडर पोत के कॉलेज आती है बिना नहाए तो जा रही हूँ नहाने इतनी अत्याचारी माँ किसी की नहीं होगी मोबाइल लेके बाथरूम जा रही है हाँ तो बाल्टी भरते तक क्या करूंगी बाथरूम में ये वो कर दे वो कर दे आज तू बिन नहाए गई ना तो तेरे कॉलेज में फोन करके बताऊंगी कि तू रोज कैसे क्रीम पाउडर पोत के कॉलेज आती है बिना नहाए तो जा रही हूँ नहाने इतनी अत्याचारी माँ किसी की नहीं होगी मोबाइल लेके बाथरूम जा रही है हाँ तो बाल्टी भरते तक क्या करूंगी बाथरूम में जैसे तो तेरे बुढ़िया जाएगी क्या इजी जाए बार तेरे को आज तू बिन नहा दे आज तू बिन नहाए गई ना तो तेरे कॉलेज में फोन करके बताऊंगी कि तू रोज कैसे क्रीम पाउडर पोत के कॉलेज आती है बिना नहाए दो जा रही हूँ नहाने इतनी अत्याचारी माँ किसी की नहीं होगी मोबाइल लेके बाथरूम जा रही है हाँ तो बाल्टी भरते तक क्या करूंगी बाथरूम में मेरा सान्द्रि मुखांनि माबायावहाय नुगोन आरो इन्स्टाग्रामावहाय जा रही हूँ लिव काउरी इंस्टाग्राम जब तुमने मुझे देखा तो मैं पानी पानी हो गई इचिंग नाय ना खा इचिंग मुखा हे माबा इचिंग नाय ना खा मैं ऐसे करला जला टिंग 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 मैं पानी पानी हो गई टिंग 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 हो गई मुसाले दे आं कोना ना दे 1 2 3 सैया ने ऐसा देखा ए मादी बोले सैया जी मुझे ऐसा देखा ना मारू लाए तुमसे ना हो पाएगा हमें तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहा है तुमसे ना हो पाएगा सैया ने मुझे ऐसा देखा मैं पानी पानी हो गई टीनी टीरी टीरी सैया ने मुझे ऐसा देखा मैं पानी पानी हो गई टीनी टीरी ना एंट्री ओ कोई दिल से गया टिंग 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 उन्दुनोनो आङो भिडिअ बानायखांनानै माबा बोरैबा उन्दुनो ओंखारनानै उन्दुफ्लांस्राबाय उन्दुनो हालायलायाखै ओमफ्राय दा आं थाइजौ जानोसै दसे थानानै नों भिडिअ बानायबाय थानाय नामा दख'ना गाननानै भिडिअ बानायनानै फटा फोनदो बेनिफ्राय थाइजौ जानोसै आं दा आं माबा जि उन्दुनो ओंखारदोंमोन मानोबा मिथिला थाइजौ जानो आंसो थाइजौ जानो लुबैदों दा खुगा सुयोना आं एसे फ्रेस जानो नै जोंनिया संख्रियानो नाङाखै बाल संनाय बारासिन लादो आंखौ गारनानै नोंसो सामस गिदिरखौ होबावदा बारासिन लादो आंखौ नंगौ दा नों थाब सिखाराबाथ' जाजोबसिगौमोन आं वाव दाख्लैबो देनफैनायबो थादों आरोना थाइजौ जानोबो जोंहा सासेया पुरा मेथाइ नागिरगासिनो माखौ खालामगोन माखौ मागोन पुरा नागिरगासिनो जोंहा नेक्स्ट खालामबावगोन आरो जोंहा दिनै बिदिनो टाइम पास जाबाय माथो खालामनो आरो दा क्लासफोराबो गैया क्लासबो जाला मा जाबावगोन न'आवसो थांनानै माइ हाजिरा गायनांसिगोन क्लासाबो जालाबा खेवनानै होलाबालाय माथो जाबावनो स' नेक्स्ट लुकआ आंनिया बेनो सुजुका ओमफ्राय नबिता आंनिखौ खामलायनोसै जों दा नबिता आं सुजुका ना दे दे मेथाइखौ माबालाय दे खाम दे पास नालाय आं
네, 그 싸움에 싸울 거. 내가 한번 해봤을까요? 그 싸움. Masa fase. 예. Ready. 알죠? 노비타 나가. 어. 네, 흔드는 거. 이제는 말해. 너 같이 팔면 좀 돼. 좀 나라 좀 지금 한 번에 뿌라 같이 팔면 좀 양이 들어간 건다. 된다. 너 노비타 좀 사람을 좋아하는데. 알았어, 너 카드 왜 노비타 한 카드 왜 너희들 파스 같이 오길래 파스 빼야 돼. 이 시간 중에 차로 나가 이 차로 뭐 하면 된다. 너 시고 고소 나가 왜 다 파베 되나? 매양 친구 너 빅다 하나 하게 여수다 치는 거. 그 파베 있는 거니까.